tongmai bisingo tamo hastebo hasteni achukhanga achugoi tongnai rok lai tamo lai tongmani pilabo lahari debo mano big bazar tongmani big bazar mano lasma success hoimani ami yago ini auxilium na authority haina school na auxilium school tamo tamo shaka tamo hitka botine oni thaki sangai 26 तारिख को 26 तारिख को बाबू संघका 26 तारिख को तनानो 25 तारिख को दिनो बिनि बाबू कुरै बिनि बाबू दिबो सरकारका सेम बनि स्कुल न बिनि बाबू खरकजा गाडी चालक मने गाडी चालक हुइ बसाना पदुंगो बसाना तैदलो लुकुंनि बिहि बसाना जामुं चारगो अमा हाइका तंमानिगो बुखाबो दिबो सर यागुला तिने दिबो सर गाय थांगा तिमाने यागुला इने दिबो सर यागुला बनि साजक लाहारि देबोनो बहायनो रां पैसा गरैफोनो बिनि थानिगो बिखा सानै बिनि थानिगो कद्रे कोरफ्लाय सामं थाङै आजेबै बिनि आमा सरि हामियात तिफानो बसाना फोरोंनानै बागै अक्जिलियाम स्कुलाव फोरोङै दंजामाने से जिने लाहारि देबोनमा बुखु दिने क्लास 12 नि स्टुडेन्ट कमर्स नि स्टुडेन्ट तमाने बनि क्लास बनो तिनि संखनाका ब थैमाने यागुला बनो जतनिसले क्लास बहायनो ब एग्जाम रमाने यागुला एग्जाम रिखा हंकाय बनो टप बनो कप्लाय कमर्स स्टुडेन्ट नि बिसिंगो आबो सिमिया दिने सोलों थानायावबो कप्लाय थों थानायावबो बहायनो गोबां माबो दिने मेडेल मानजाक दंगो सिनि लाहारि देबोरमा ब खेला बाजाय थानिवो खेला थंतानिवो अमा हाय जागाव बिनि गोबां मा रेकर्ड दंगो दिने बहाय बरगनो जों दिने लाहारि देबोरमा 25 तारिख नि सालाव बिनि नगो बिनि गान्ति नगो बिनि आमा करिनि यागुलो दिने बनि लांमानो अ संसार तनफानो आं संसारनि बरनि मकलो आं मोसांलिया संसारनि बरनि थानिवो आं गदालै दङै मालिया हनै बिनि मेन्टेलिटी ब दिने बि बाजानि इशु अक्जिलियामनि इशु न तयै ब दिने प्रेसार जामाने बिसिंगो बखरकसा इनसाल्ट खायजाकमाने बिसिंगो लुकुरकनि बुसकांगो लुकुरकनि थानिवो दिने अमहाय सेरायनो दिने लासिमा संसा खायै खायमाने ब दिने साक सयमालिया बिनि लांमानो ब दिने हास्तेबो जत्त बररनि थानिवो दिने साइकिरि क्लाङै थांका बिनि लांमानो ब दिने सिद्धान्त नाबै बिनि लांमानो चौरै थांमाने यागुलो जों दिने बेलायनो खा हामलायजा जों दिने सानका राज्य सरकार तथातबो आइपिपि बिजेपि नि जुथ सरकारनि थानिवो लाहारि देबोरमानो अमहाय खायमाने न बेलायनो सिनि लुकुरकनि थानिवो बेलाय लासिमा संसा बेलायनो खादुजा आबनो कुबै तामो ताताल तामो तामंग अमहाय अंखा आबनो कुबै नायकलनानै बागै जों बिनि जे थैमानि न आबनो इन्वेस्टिगेशन खालायनानै बागै सीबीआई तदन्त खालायनानै अंथम होनै जों सानमानि बिसिंगो दिनै राज्य सरकार आबो सीबीआई तदन्त लतलांलिया तथा पुलिसनि थानायबो बर याफलिया बर सीआई दिनै थानिबो क्रिमिनल इन्वेस्टिगेशन डिपार्टमेंट थानिबो बर दिनै याफरि रिखाजे लाहारि देबोरमानि इन्सिडेन्ट न इन्वेस्टिगेशन खालायनानै बागै स्पेशल बाबे बर हेनोवर खालाय रिखा नै बर अफिसियली बाबे अनाउन्स खालायमानि बिसिंगो जों ताबो लोकरा बर न जे सीआई दिनै थानिबो जे तामो इन्वेस्टिगेशन खालायै लाहारि देबोरमा ताङै अमहाय अंनानि नांखा लाहारि देबोरमा ताङै दिनै जत्त लुकुरकनि मकलनि मुक्ति हो मकल दिनै मुक्ति खालायजाक लाहारि देबोरमानि गमुंना तयै आबनो जों राज्य सरकारनि थानिबो निने इन्वेस्टिगेशन बागै सीआई दिनै थानिबो जों ताबो नासिंलायजाक आबनि बागै जों दिनै अमनो सानाय सीआईडी इन्वेस्टिगेशन खालायै अब जे रिजल्ट दिख्लायर माने आबनो जों एक्सेप्ट खालायनाय सीआईडी जे इन्वेस्टिगेशन खालायै जे लाहारि देबोरमानि रिजल्ट न लुकुरकनि थानिबा दिख्लाय फुनो कांकाय आबनो जों एक्सेप्ट खालायनाय आमदैखौनो कगिया सीबीआई तदन्तनि माध्यमे आरो सीआईडी तदन्तनि माध्यमे जे बरक तामो इन्वेस्टिगेशन खालाय रिजल्ट दिख्लाय अब लुकुरकनि थानिबो अब एक्सेप्टेड दे नाकि अनएक्सेप्टेड आबनो जों ताबो नासिंलाय दंगो आगामी दिनो लाहारि देबोरमानि जतखन पर्यन्त दोटका दोट पानीका पानी दैनि दै दुधनि दुध अब खाक जयासक पर्यन्त अमहाय रिजल्ट दिख्लायमा यसक पर्यन्त जोंबो अहास्तेबो राज्य सरकार आइपिएफटी बीजेपी सरकार दंगो आइपिएफटी नि बेदेक जों तिनि सिक्ला मथा दै सिरनाय मथा जोंबो अजागावनो कबांनाय जों सरकारा आजगै दंफानो आनि बुकु खरक जातिनि अमहायके बुथारजांमानिन आं सरकार दंगो हनै आं उक्लगो अनसलगै दंगला सिनि बुकु खरक जातिनि अमहाय अत्याचार खालायजाकमानिन आनि सरकार दंगो हनै आनि
मिनिस्टार तंगो होनाय आंनि एमएलए तंगो होनाय बरक जे इनभेस्टिगेशन खालायो नेगेटिभ पॉइंट फना ती खालायो जदि इनभेस्टिगेशन खालाय अमाहाय अंखा होनाय गुबै लाहारि देबबर्माना उइदाउट प्रूफ उइदाउट निने कोनो किछु सारा बरक लाहारि देबबर्माना सिको खनै चंगै जदि राज्यनि बररनि थानिबो लुकुरनि थानिबो बरक अमाहाय साख्लायखा हिकाय आबो जों कोनो दिना एक्सेप्ट खालायनाय मांगला आबोनि बागै जिने लाहारि देबबर्मानि जास्टिसनि बागै जतकन पर्यन्त प्युरिफाई अंगै जास्टिस दिख्लायमायसा पर्यन्त बन तिने इनभेस्टिगेशन खालायै निने क्योर इनभेस्टिगेशन माध्यमे आबोनो रिजल्ट दिख्लायमायसा पर्यन्त जों कोनो दिना अख्लगा अनसलवै तंगला लुकुरनि थानिबो जों आबोनो कबुबै तंगो ताबो लाहारि देबबर्मा तिने अमाहाय खालायजाखा आगामी दिना तै खरकसा फाइमानो आगामी दिना सिने दाखु खरक संगै मानो आगामी दिना सिने बुकु खरक संगै मानो आगामी दिना तै खरकसा तंगै मानो अमाहाय सिने बार अमाहाय अंगै तंगो हुंकाय सिने अ दफानि बागै तामा आइडेन्टिटी दं जिने अदफानि बागै तामा सेफ्टी दं जिने अदफानि बागै तामा ग्यारेन्टी दं आगामी दिन अदफानि बररक जे अमाहाय अत्याचार खालायजाया होइन शान्ति भाबे मा दंनाय होनाय सब ग्यारेन्टी रही मलाई आबोनि बागैनो जिने आइडेन्टिटीनि बागै जिने सेफ्टीनि बागै सिरायरक ताबो जे चिकन फाइ दंगो बरंने जेनेरेशननि बागैनो जों दिने थुया जाया खालायनाय दिने नखौ याकालायै सारा त्रिपुरानि सिने आइपिएल दिने बानानि बिसिं दिख्लाय सामं ताङै दंगो एडिसि एलाकाना तै कताल राजा त्रिपुराल्यान्ड आ त्रिपुराल्यान्ड माने थांमाने यागोलो जिने लुकुरनो जों सेफ्टी खालायमानाय जिने हानो जों सेफ्टी खालायमानाय जिने बंसरनो जों सेफ्टी खालायमानाय जिने आइडेन्टिटीनो जों तैबो गुजबत लाङै मानाय आबो जिने नाहरमन ताखौ तैबो खुबसा अमनो आं नरने थानि